मा खबर होनोरे मा खबर हा मा खबर खबरा मोजां बिदिनो मोजां औ आं नोंनि गार्लफ्रेन्डखौ लाना खारसै हय हा नोंनि गार्लफ्रेन्डखौ लाना खारसै आङो आंनि गार्लफ्रेन्ड गैयारा लाना खारसैलै लाना खारसै आं लाना खारबाय आंनि गार्लफ्रेन्ड गैयालै फाग्ला मानो गैया जानोब्रा नोंहालाय मानो गैया जानो आंनि गैयारा मावस्रि थगायलायबाय दा थगायलायबाय थगायाखैरा मोजां खोनादों नै गार्लफ्रेन्ड दंब्ला नोङो आंनाव मानोथो कल खालामबाय थानाय नोंनो अ मिथिखायोना बुंबाय दा नोंनि गार्लफ्रेन्डखौ लाना खारसै होननानै खारदो हा दङब्ला खार लानानै खारनो हायोला खार आरो खारनो दा खार सिल'आव लाना खारनोसै खारदो औ खोनादों दे आं खोनायाखैमोन नों मा बुंनायमोन शिलंआव आं गाग्लिहैजोबनो हायोलै ए दे जागोन सार जागोन ओमफ्राय मा मावदों मावदों नैलै खामानियानो मावदों माने नों हा आंनो 1 लाख हरलाय हायोबा आदा खोनाया आंनो 1 लाख हरलाय आदा हायोबा 1 लाख आयु फाग्ला जादों नामा आंनाव फैसा गैया बिराद माहाजोन माथो नोंलाय मानो बेखौनो होनो हाया जाखोब्रा आङो नै फाग्ला 1 लाखनि मालिक नुयो आरो आंखौ अ नोंलाय एसां माहाजोन लाख फैसा खामायनो हायो नै एकदम जानला मोनला होनथायलै थैनोबो दालाय अबाव दं हा दालाय अबाव दं नै ओरैनो फोथाराव बेराय फैग्लांलाबायदों माने मैया फिल्म नायनानै मेगन मोदै जानायखाय दहाय उन्दुफ्रांबाय ए सानाव नंगौना थांफ्रांबाय दुगैखांनानै दासो बेरायफैलाबायदों दसे ए नंगौना हाबाया माला जागोन सोरना आंना अ नोंहा फैगौ जोनोमावसो लानोसै ओइला आरोबाव गोबावदों नेबावनोसै नङा गोसथोनायबो गैजाया माबो गैजाया फैगौ जोनोमाव नङाबालाय आरो बहायथो हाबावबाव नों बिराद माहाजोन माथो मानो हाया जानो नोगोद जावबावबायदा आंखौ थैनोबो जोंनिखौ जावदों आङो जावनानै धेमालि खोनाया खालामदों नोंथां डाइलग होनानै इउटुबाव होसोनाय माबोरै अ डाइलगसो प्रेंक नङा बेयो प्रेंक नङा डाइलग मारिनायसो बिदि गैयाना अ नोंनो नायना हरदोंना आंनो सासे दे बायबाय दे बायबाय आं नोंनि हिनजावखौ लाना खारबाय बायबाय दे दे शिलंआव दे बाय